NDFB कोअर्डिनेशन कमिटिनि मोनसे बार अजद फैगासिनो दं दे आबसुनि सोद्रोमाफोरखौ NDFB नि लिस्टआव सोनाय जादों जेराव एस ग्रेसिया मोननाय जागोन बेनि सायाव मा होनगोन सार रावबो अफिसियेलि रावबो रायलायनानै रावबो इन्टेनसनेलि बेखौ सोआखै सोरबा जुदि सोना होदोंबा बेखौ जों मिथिया आरो बियो कुनु दिन जानो नाङा मानोना NDFB नि केडारफ्रा बिथांमोना एक्स ग्रेसिया मोननांगो अनसुंथाइ मोननांगो जेलनिफ्राय ओंखारनांगो बिथांमोननि केसा जोबनांगो नर्मेल लाइफ मोननांगो बेखौ जों बयबो लुबैदों सोरबा साफा सानैनि बहाबा नामा गोरोन्थिजों हाबदोंबा बे नामफोरखौ बोखारनांगो आं बेखौ खावलायो आरो बेवहाय मानि थाखाय जादों बेखौ इनकुवारि खालामनांगोन जों मिथिया मानोना आंबो एबसुनि आफादगिरिमोन आरो कुनु दिन जोङो केबिनेट डिसिसन अफिसियेल डिसिसन एक्जिकिउटिभ मिटिं रायलायनानै बेयाव सोना होनांगौ होननानै रावखौबो सोआखै आरो बेयो हयथ' माबा मोनसे गोरोन्थियाव सोरबाया सोना होदों जायफ्रा बेफोर लिस्टफोरखौ खालामदोंमोन दा बेखौ लानानै बारा उल्टां फाल्टां साननांगौ गैया आरो बेवहाय बिराद गिदिर मोनसे महाभारतआ गोरोन्थि जानायनि खामानिबो